था long live Buagrani bisingte sini tipra sarong ni je man thaino जों बाहायके बुइनि यागनि सेगिना हरमानो आबोन बागै 2023 जों कप्लायना नांगौ बुवाग्रानो जों लगे दियांके जों उदारनिया सिनि बरगनि जे कपाल जे बिरमान नांगौनि आ बिरमान हुकुमिया जों हुकुमाया जोंनो ताबुक जे बेलेकेन हामबाय हास्तेनि जत लुकुरगनो तिनि जों फाइ सकपाइजाक करतिसरा बिसि 48 करमसरा एसेम्बलिनि बिसिं खबजाक दामोदर पारा ताई नीलमणि कारबारी पारा जों नगो नगो बुबाग्रानि थानसानि कक जों पिलेनानि फाइजाक जेनेबा हास्तेनि जतुलु कुरगनो आं कयना मुसुगो जों ताबक आसगो जों ताक तंनानि जराया जों ताबक खागजगै तंनानि जराया जों ताबक जतनो थानसा खयै जत चाराय खनाय बुरा बुरी अक्रा चाक्रा जों दफानि बागै हानि बागै जत राज्यनि सार्थे राज्येर उन्नयननि सार्थे जों बुबाग्रान लगे जों चबा खायनानि बागैनो जों बुबाग्रानो नांगौ बासकां जिनि राज्यनि उन्नयननि बागै अनबाय जों नगो नगो बुबाग्रानि खगनो जों पिलायनानि फायलायजा जों तिनि जों नुखा ईबीसी जों फायै काबांमा जे बीजेपी सरकार 2018 सालाव जे प्रतिश्रुति जे रमानी जे प्रतिश्रुति कायसापुं तिनि बास्तव अंमानी जों नुगिया नगतय करै लामा करै तिनि काबांमा बिगारार काबांमा गरीब ताकुक बुकुर तिनि नगमानिया हुकमानिया अबिन बागै तिनां साना मुसुगो त्रिपुरा राज्य जदि सार्बिक उन्नयन खेना थांकाय जत्त जातिनि विकास खेना थांकाय जों बीजेपी जुमलाबाजी मिथ्याबाजी जों सरकार जों बंनो बिदाय माखायनाय अनबायनो जों तिनि प्रतिश्रुति लाजाक जों तिनि समाय तांजाक जों इ राज्यनि शान्ति श्रृंखला ता इ राज्यनि जत्त जातिनि उन्नयन खेनानि बागै जों बुबाग्रा बासकां विधानसभा चंबाय जों बुबाग्रानो बुदुइनो जों काप्लाय खायनाय तै बुबाग्रानो बुदुइ काप्लाय खाय जों इ राज्यनि जुमलाबाजी मिथ्याबाजी बीजेपी सरकार जों नरनाय हिनै इंकाय जों जनगण जों नुगो काबांमा जे बग थकाय जागमानि जों आरो थकाय जागलिया जों बासकां बुबाग्रा लगेनो हिमायनाय हिनै।